एबसुआ दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सोमलिगुरि गामियाव बड'लेण्ड मुंख्लं फोरदाना दैमारिनि 24थि मुंख्लं सान फालिदों। मुंख्लं फोरदाना दैमारिया 1970 मायथाइनि 1 जानुवारि खालि फानेरि ओनसोलनि सोमलिगुरि गामियाव जोनोम मोन्दोंमोन। बेनि उनाव बर' हारिनि थामोनथा रैखाथि खौसेथिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव मोनसे समनि बोखावजायै दरं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबान लाना खामानि मावबाय थानाय समावनो 1998 मायथाइनि 19 एप्रिल खालि सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैना गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानांदोंमोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र बर', नेहाथारि निजोमसा बर', मुंख्लं बिथांनि बिसि आरो फिसाजो लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो दखरा एबसुनि मावथिफोरजों लोगोसे नखरनि सुबुंफोर आरो रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। खौरांगिरिनि सिगाङाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मा बुंदों खोनासंनि। दिनै फोरदाना दैमारिनि मुंख्लं सान एबा थैनाय सान 24थि खेब उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ थेलेबलेबै खुंदों। फैगोन बोसोराव 25थि बिनि जि रुफाथि मायथाइ मुंख्लं साननि जागोन, बेखौ एसे गिदिरै गाजा गोमजायै खुंनो थाखाय जिल्ला आफादा थांखि लादों। थांनाय बोसोरथामसो कभिडनि थाखाय बे हाबाफारिया खोब मोजाङै जाफुंसाराखैमोन। गिबियावनो आङो मुंख्लं फोरदाना दैमारिनि सोरगोआरि जिउमानि सेराव आङो खुलुमहरो, सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसे आनान गसाइनाव आरज गाबो जे बिथांनि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थायो आरो जोङो थांना थानाय फिसाफोरनो, बर' फिसाफोरखौ जाहाथे गोहो आरो सक्ति जाहाथे बिथाङा जोंनो जेब्लाबो थुलुंगा हरो, आं बिनि थाखाय आरज गाबबाय। गुबै बाथ्राया जाहैबाय जे माहारिनि सोमावसारनायाव बड'लेण्ड दाबि आलादा रायजोखौ लानानै सोमावसारनायनि समाव गणतान्त्रिक अहिंसा आरो सान्तिपुर्ण मास पिपोल मास रिभलिउसननि बड'फानि दैदेननायाव आन्दलन जादों बे गणतान्त्रिक आदर्शनि गेजेरजों। आरो माखासे देशनि बा आसामनि सासन जन्त्रनि जिखिनि खास्रि बिसि गाग्लोबनाय बा जोंनि सायाव जिखिनि बुथारग्लुंनाय बेफोरखौ लानानै अगणतान्त्रिक भाबै हाथियारजों हाथियार बेबायदि मोनसे सिन्तानि गेजेरजों हाथियारनि सोमावसारनायबो जादों। दा बे गणतान्त्रिक आरो अगणतान्त्रिक बेबो माहारिनि थाखायनो मोननैबो उद्देश्यआ हारिनि थाखाय, हादोर सोरजिनायनि थाखाय बा आलादा रायजोनि थाखाय। नाथाय बेयावनो माखासे जोंनि आदर्शखौ लानानै बा माखासे सान्थौ सानस्रिखौ लानानै जोंनियाव सौग्रावलायनाय फैदोंमोन, जायनि थाखाय मोननैबो दिगजों जायफोरा बिसाखि बै समाव जोङो गोबां सुबुंनि जिउ गोमालांनो गोनां जादों, खहा जादों। आरो बेबो दिनै फोरदाना दैमारिनि जे थैनो गोनां जानाय बा मुंख्लं जानाय बेबो बेबायदि जाथायनिनो मोनसे रिजाल्ट बा मोनसे दुखुनांथाव सम बा जिउ गोमानांनाय मोनसे थासारिमोन। दा बे समा दायो गैलिया, दायो सान्थि बा गोजोन गायसननायनि मोनसे सम। इउनिभार्सिटिनि मोखाङाव बड'लेण्ड मार्टियार सिमेट्रि दङ, बेयावथ' ज'है थाबाय बयबो। नाथाय गावबागाव जायगायाव गावबागाव ओनसोलाव बेबायदि समाज आरो हारिनि थाखाय जायफोर त्याग खालामबाय, बिहोमा होलांबाय, बिथांमोननि नेरसोनखौ जुगामि खालामनो थाखाय बयहाबो थांखि बा एजेन्डा दङ। आरो ओनसोलनि, गामिनि, नखरनि बा जोंनि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बयबो लुबैयो। दा बेखायनो ओनसोलाव बा गामियाव बा नखराव साखाथियाव जेराव मोनसे सुबिदा गोनां जायगा दङ, बेबायदि जायगाफोराव समायना रमायना साबना हामना बे चिलड्रेन पार्कनि माने मोनसे प्रजेक्ट बा प्रग्रामजोंनो जा बा मुसुखा थाबाय, बेयाव मुंख्लं खाम्फा थाबाय, बेबायदि माखासे समायना रमायना जेराव मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामनो हायो। भारत उदांस्रिनि माखासे जायफोर मुंख्लं दङ बिथांमोननि जायगाफोरा दिनै बिराद साबना हामना जानानै दङ आरो बेयाव बयबो थांनो लुबैयो। बेयाव थाङोब्ला बयबो मटिभेट जायो, थुलुंगा मोनो। आरो बिनि गेजेरजों माहारि सिबिनायनि जि स्पिरिट फैदोंमोन, हिंसा हिंसि जादोंमोन,
दायो जों बयबो रियेलाइज जादों जे बे समा जोंनि थाखाय बेबायदि जालायनांगौ बा बेबायदि एक्सट्रिम लेभेलसिम गावजों गाव जोङो फोजोबलायनांगौनि सम नङामोन। गासैबो दिनै रियेलाइज जादों आरो बे बेक्तिफोरा बे गेदेमा जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथाङा बै समाव दरं जिल्ला एबसुनि आफादगिरि जाना थानाय समावनो बिथाङा जिउ गोमानो गोनां जादों। बिथांजों लोगोसे महन्त रामसियारि टंला दख'रानि बिथाङाबो जिउ गोमादों। दा बेबायदि गोबां जोंनियाव दङ, आङो बयनिबो मुंखौ लानो सानाखिसै। गोसोआव दुखु नाङो, दुखुनि सान दिनै। नाथाय जोङो बेखौबो थिग खालामनांगोन, बे जारिमिनाव बेयो मोनसे गोग्गानायनि सान, देरहासारनायनि सान, एक्जिस्टेन्सनि रैखाथि होनायनि मोनसे सान हिसाबै जों फालिलांनांगोन। भगत सिं बा नोङो सुभाष चन्द्र बस भारत उदांस्रिनि समाव बिथांमोना आत्म बलिदान होदों, त्याग होदों ब्रिटिश सासननि हेंथायै जुजिनायाव। आरो दिनै बर' हारियावबो बेबायदि आत्म बलिदाननि जिखिनि बिदिन्थि बे खम नङा। आरो बिथांमोननि बिहोमा कन्ट्रिबिउसनखौ जों अराय जोङो माने समाजाव जोङो फोसावनांगोन आरो इयुन जोलैनो खिन्थालांनांगोन। फुदाना दैमारिनि मुङाव उदालगुरि जिल्ला एबसुआ बोसोरफ्रोमबो बान्था बावो, बिथांनि बिमुंखौ गोसारहोनाय आरो जायफोरा समाज आरो हारिनि थाखाय मोजां मावदों बिथांमोनखौ मान बा मर्यादा। दिनै बे मुंख्लं फुदाना दैमारि मुंख्लं सान फालिनायाव उदालगुरि जिल्ला एबसुआनो फालिनाय हिसाबै बिथांमोनखौ गोजोननाय बावहरदो। आंनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय बिथांमोननिसिम, उदालगुरि जिल्ला एबसुनिसिम। लोगोसे जेसेबांखिनि माने बड'लेण्ड सोरजिनायाव जेसेबांखिनि मुंख्लं जालांबाय, दा बिथांमोननि फारसे रायजोनि जानानै सरकारनि फारसे मा खावलायो? आंनिफ्राय रायजोनि जानानै बेनो, जेसेबांखिनि बड'लेण्ड मुंख्लं जालांबाय बिथांमोननि फारसे जाहाथे आङो मुंख्लं न'खरनि जानानै बा रायजोनि जानानै बेखौनो खावलायोदि बयनिबो न'खराव दुखुथिया न'खरफोरनो जाहाथे अनसुंथाइ बा सोरनिबा न'खराव उसुबिदाफोरखौ मोजाङै नायनानै होयो, बेफोरखौ आं लुबैयो आरो आंनिफ्राय। जों दिनैनि बे मुंख्लं सानाव बा आंनि आफानि मुंख्लं सानाव नुजाफैनाय गासैनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो। लोगोसे जोंल' नङा, मुंख्लं हिसाबै गासै बर' माहारियावनो गोबां मुंख्लं दङ, मुंख्लं जालांनाय बिथांमोन दङ। बिथांमोननि दुखुथिया न'खरफोरखौ जाहाथे सरकारा नायफिनो, अनसायो, मुंख्लं न'खर हिसाबै गारनानै दोना, बेखौ आंनि खावलायनाय थाबाय।